खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बयनोबो जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय आं दिनै फारामनि भिडिअ आरो खनसेबाव लाबोदों आरो ओमफ्राय आंनि फारामनि भिडिअखौ लाबोयैया गोबावमानि जाबायमोन नालाय एसे बेस्थ'नि थाखाय आं भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो ओमफ्राय माइनानि स्कुलाबो खुलिबाय ओमफ्राय आरो स्कुल खुलिबाथ' आरो बिराद फिसाफोरजोंनो बेस्थ' जानांगौ जायो नालाय ओमफ्राय आं बिनि थाखायनो आङो भिडिअफोरखौनो इसेबां माने खालामनोबो सम मोनाखैमोन आरो ओमफ्राय दिनै नोंथांमोननि थाखाय आङो सम एसे दिहुननानैबाबो आंनि फारामनि भिडिअ लाबोबाय आरो नायलांफाबाय थादो लोगोफोर आंनि फारामनि भिडिअखौबो। लोगोफोर आं फारामाव हाबफैनाय लोगो लोगोनो आंनि अमा फिसाफोरखौ नोंथांमोननो आङो दिन्थिबाय। अमा फिसाफोरा नै बयबो दायो आदार होआखै नालाय ओमफ्राय बेबायदि गेलेगासिनो आरो लोगोफोर दायो बेलासेनि टाइम बेलासे जोङो बेबायदि टाइमावनो आदार होयो नालाय दायो सारिथा जादों आरो टाइमा ओमफ्राय नै सारा आदारफोरखौ जाखांबाय नालाय ओमफ्राय दै होदों आरो दायो बयनोबो दै होगासिनो अमाफोरनो। नै बयबो आदारफोरखौ जाखांबाय नालाय दायो दैखौ होना होबाय आरो ओमफ्राय नै बे जोंहानि अमा राजाखौबो एसे भिडिअ खालामनानै दिन्थिबाय। नै अमाफोरा आदारखौ जाखांबाबो आरो बिबाय थायो बिराद गेर गेर जानो हायो नालाय अमाफोरा ओमफ्राय बेबायदिनो आदारफोरखौ होजोबना लाबाय। नै अमा बिमानो आदारखौ एसे गेर गेर होयो नालाय जागासिनो जाखाङाखै ओमफ्राय बिमाया आदार जाखाङियावनो बेबायदि जि गाइखेर जाखादों। ओमफ्राय नै आरो मासे बिमायाबो आदार जाखांनानैहा फिसाफोरनो गाइखेर दौबाय आरो नै गाइखेर जागासिनो बिमायानो एसे माने दुरबल जालायलायदों आरो अमा फिसाफोरा इमान गाइखेर जायो नालाय। ओमफ्राय लोगोफोर आंनि अमा फिसाफोरा दायो 20 दिन जादों आरो ओमफ्राय आदार जायोसै आदारफोरखौ जानायखौथ' नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय आं बेबायदिनो बस्थायाव होनानै दिनो दैबो होना दिनो आं खाथियावहाय होमबानिया दैबो लोङो ओमफ्राय आरो आदारखौबो जालांबाय थायो। नै माखासेया जानानैहा गाइखेरबो मोनजाबाय नालाय ओमफ्राय बेबायदिनो गिदिङो आरो बेबायदि गिदिंथिंनायखौबो एसे दिन्थिबाय नोंथांमोननो। नै आं बेबायदिनो अमा फिसाफोरनि गेलेनायफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय आङो जायगाफोरखौ जोंहा बेबायदि सिबनानै साफा खालामनानै लायो बिनिखायनो मानो होनबा जोंहानियाथ' आरो अमानि बे न'फोरा पाक्का नंजोबा नालाय ओमफ्राय बेबायदिनो औवा बिलाइफोरखौ सिरिनानै थाना लेथ्रा थानायखौ सिबनानै साफा खालामनानैहा जों बेबायदिनो जिरायनानैहा अमा फिसाफोर गेलेनायखौ बिराद नायबाय थायो आरो ओमफ्राय गाव फिसिनाय बुस्थुफोरखौ आरो बिराद अननो ओंखारोना लोगोफोर ओमफ्राय बेबायदिनो आङो बेलासे समबाथाय बेसोरजोंनो माने गेलेफायो आरो दसे बिसोरनि गेलेनायखौनो आङो नायनानैहाय बिराद मोजां मोनो आरो ओमफ्राय बिदिनो अमा फिसाफोरा दायो गिदिर जाबाला आरो फाननांगोन ओमफ्राय फाननायनि उनावहाय ओमफ्राय खालि जागोन ओमफ्राय आरो साननैसोनि उनावनो आरो अमा फिसा जाफिनबा आरो बिदिनो अमा फिसाफोरजों खेलेगोन बेबायदिनो लोगोफोर टाइमानो बिराद थांबाय आरोना 2 बोसोर 2.5 बोसोर बिदि जालायलायबायना अमा फिसिनाया बिनिखायनो माने मोजां नाङोसै आरो बिसोरजों गेलेनानै। नै लोगोफोर आदार जाखांहोजोब्बाय नालाय मोनानि आदारखौ जाखांजोब्बाय नालाय बयबो माने सिरि जाजोब्बाय आरो दायो आदारखौ मोनजाखांनायनि सिरि जाजोब्बाय दायो बिसोरो एसेबां हाल्लाबो खालामनाय नंला आदार मोनजाखांबाय नालाय ओमफ्राय अमा फिसाफोराथ' गाइखेर जाखाबाय नालाय गाइखेर होबाय बिमाफोरा बिनि थाखाय दायो नै बाहेराव बिसोरो बेबायदि गेलेगासिनो दङ आरो बेबायदि माने जाहानिया नै बेबायदि जेवरादोनो आङो बाउन्ड्रि खालामदों दै लोगोफोर नै बिसिंबो बिदि जेवरा दङ ओमफ्राय आरो नै बिसिंबो बेबायदि जेवरा दङ पुरा माने बिदि माने नै बेफोरावहा गेलेनानै थायो आरो बिदि खालि जायगा एसे दिनोब्ला अमा फिसाफोरा गेलेयो आरो एक्सारसाइस जायो नालाय एसे ग्रथ माने गिदिर जायो आरो बिदि गेलेनो मोनबा अमा फिसाफोरा एसे थाबनो गिदिर जायो आरो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुबाय नङा होमबा दायो बर्थमान आंनियावहाय मानै बिमानि अमा फिसा दङ दायो माने बेखिनियानो आंनियावहाय अमा फिसाया दङ नोंथांमोनाथ' नुखाबाय ओमफ्राय आंनि गोसोआव माने मोनसे सोंलु फैबाय थादों आरो जायफोरा अमा
फिसिदों बा अमा फार्म दङ बिथांमोननिसिम आंहा मोनसे माने गोसोआवहाय माने सोंलु फैबाय थादों आरो नोंथांमोननि जायगायावबो जानो हागौ अमा फिसानि दामाथ' पुरा डाउन जाखाबाय जोंनियावबो जादों दामखौनो होला अमा फिसानि दामखौनो होआ ओमफ्राय खिन्थु आंनि गोसोआव बेनो सोंनाय माने सोंलु फैबाय थादों जानो थाखाय जों अमा बेदरखौ बायनो थाङोबा खिन्थु जों खमाव मोनाखै मालाबाबो खमाव मोना नोंथांमोननि जायगायावहाय बेसेबां जादों किलु जोंनि जायगायावहाय सनितपुर थेलामाराया बरगां बाजारावहा जों माने बायनो थाङोब्ला 350नि गाहायाव आं मोनाखै जोंहाबो लाबोनानै सम सम जायो पुरा माने जों खमाव मोनजायाखै नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायदोंब्ला बेसां बबे जायगायावहाय बेसांनि अमा बेदरफोरा बेसाङाव मोनदो किलु बेफोरखौ खिन्थाहर लोगोफोर होमबानिया जों मिन्थिलायो कमेन्टनि गेजेरजों मिन्थिलायनो हागोन लोगोफोर ओमफ्राय आंनिखौथ' खिन्थाबाय जोंनि जायगायावहाय 350नि खमाव जोङो अमा बेदरखौ मोनाखै मोना आरो जों बेखिनि दामखौ होनानैनो जानांगौ जादों जाग्राफोरा खिन्थु अमा फिसानि दामखौ पुरा खम खालामनानै होबाय आंहा बिनि थाखायनो एसे दुखु मोनदों आङो जाहाथे आं अमा फिसियो नालाय आंहा दायो नै अमा फिसाफोराबो देरहोलांगासिनो खिन्थु आं सानखादों आं एसेबां खमाव अमा फिसाखौ आङो फाना आं नांगौबा पुरा स्टक खालामनानै दोनगोन अमानि थाखाय जायगाखौ बानायनानैब्लाबो आं अमाखौ स्टक खालामगोन आरो गोनां जायोब्ला आङो माने बिदिनो माने गिदिर खालामनानै फानगोन गिदिर खालामनानै दाननानै फाननो हागोन नङा होमबा जानोबो मोनगोन आरो ओमफ्राय आरो फाननानै फैसाबो मोनगोन बिनि थाखायनो आं बिदिनो सानदों जोंहा बिदिखौनो सानदों आरो इसेबां खमावहा फाना होननानै सानदों बिदिब्ला आंनि भिडिअखौ आं इसेबां गोलाव खालामबाय थाला आंनि भिडिअखौ नायगिरि आब'मोन आनैमोन आयंमोन आदामोन आगैमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय जोबनायाव आंनि भिडिअखौ नायनानैल' थानाङा अननानै लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो नोंथांमोना लाइक मोनसे हरबाबो बा कमेन्ट मोनसे हरबाबो आं भिडिअ बानायनो थाखाय बिराद माने गोसो गुदुं जायो आरो आं बेफोरबायदिनो माने फारामनि बिखयबो माने भिडिअ लाबोबाय थागोन गेजेर गेजेर आरो ब्लग भिडिअ लाबोगोन भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय।